नै दसे सम सावरायनोबा फैदो। दसे सम दान्दिसे सम एबारे वास खालामजासिनो जासिगोन खोमालै। गुड इभिनिं अल गाइस गुड इभिनिं। सोर सोर माब्रै दङ? थांनि र' एटिएमाव मोनाबायलै। कमेन्ट खालामदो गाइसमोन अननानै। लोगोफोर फाग्लासो। So guys, man, comment. जोबोद गरम। एटिएमावबो अयथासार गरमबावसो। 4800 दाथ' थांगाल'सो दं। मिनुल बसुमतारी। औ अन फैसायानो गैया माथो होनदों आरो। आंनि नङालै लोगोफोर मालायनिसो चेक खालामनोसो हरदों एटिएम कार्ड। आंनि नंबावा बेक केमेरा होनि र'। नायनो हागोन नोंथांमोना। एटिएम कार्डखौ सब सोबाय बेयाव दानिया बिनि सिग्रेट नाम्बार बिनो हागौ। सेभिं बेंक सिग्रेट नाम्बार बिबाय सरि मनिबाला मुसाहारिनि आरोना बेंकआ। दाना आं सिग्रेट नाम्बारखौबो लोंहरदों।
सुखांबाय आङो बेलेन्स इनकुइरि सेभिं बेसे नुजायोथाय नायदो नोंसोरबो मालायनि हिसाब ना चेक खालामनो फैदों। नै फैसाया नै 4,876 थाखा जाबाय दे। जाबाय मोनबाय। दे कमेन्ट खालामदो लोगोफोर। 19 तारिख 4 मास 1500 टाका 2 तारिख 5 मास 500 टाका उइड्रल 3 तारिख 5 25 2000 टाका 11 तारिख 5 मास 20 टाका माइनास 25 तारिख 16 टाका क्रेडिट 13 तारिख 7 मास थाइसे सोनायदोंमोननो आरोखि ओमफ्राय 18 तारिख 1500 बेबो 1500 ओमफ्राय 17 तारिखआव थाइसे गासै 4,876 टाका 4,876 टाका बेनो आरो बिथांमोनना पैसा नहीं जी तो बेलेग और चेक करवा पड़ेगी नहीं मोर साथ आज नहीं ऑनलाइन होने ना आज बहा दं जाखो बेंकआवसो मा लायखो रादानो मालायनि फैसा चेक खालामनो हरदों बेखौ ना चेक खालामफैदोंमोन आं फैसा चेक खालामहराखै खालामफैदोंमोन आं खालामखांबाय जाबाय थांफिननोसै कमेन्ट हरदो गासिबो अननानै कमेन्ट हरदो दे सोर सोर दं लामाबो थाबायगोन नोंथांमोननोबो रिप्लाय होगोन कमेन्टनि फिननाय होगोन एबार बहाबा जायगा लाना दलद जिरायना रायज्लायनोसै नोंसोर गरम अयथासार गरम दासो दुगैना एसे थान्दा मोनदों आला फालानो गावनि एकाउन्टआव हौवानि एकाउन्टआव फैसा सोनाय हिनजावनियावसो हाबफैबाय थादों हाबफैमारबाय खोमा बोरैथाय मारै बिदि जानांगौ देरहासात बसुमतारी फैदों नोंनि मबाइल नाम्बारखौ माब्रैहाय मोनगोन सार आंनि मबाइल नाम्बारा डिसक्रिपसनावनो दङ डिसक्रिपसनावनो दङ नायनानै ला आरो बै आंनि कन्टेन्ट गैयै माबायावनो मोनगोन भिडिअफ्राव जिथुनाखि कन्टेन्टआथ' जेन'बा डाइरेक्ट भिडिअ आङो इदिट खालामना होनाय दंना आंनि कन्टेन्ट गैयालासिनो आरो अबेबा दङबो नैफोरबायदि भिडिअ मोनजोबगोन आरो डिसक्रिपसनाव चेनेलनि मेन डिसक्रिपसनाव हाबनानै नायबानो जाबाय अब्लानो मोनगोन देरहासात बसुमतारी बहानिफ्राय जाखो नोंथाङा अन्नानै फोरमायनो हागोन नामा मासे गरमलै मोनाबालाय केमेराया मानो बिदि जायोथाय फालथुनो अरुन स्वर्गियारि बहा थांबाय थाखो रा आदायालायनो आं माने सासे मानसिनि बेंकआव फैसा चेक खालामनो थिनहरदोंमोन बेखौ खालामहैदोंमोन आङो दा खालामखाना फैबाय नै रुमाव फैबाय आङो रुम मोनफैबाय
नै खोनायाखै ज'ग दै गुसु लाना फैदोलै टिभिया मा होनदों आं गोजांदोंसो सावब्र' मैया मा जानाय जेबो जायाखै होद अखन्दा खामसि नो आच्छा टिभि लाइक डान फर थेंक इउ स' माच वेलकाम गाइस अननानै सापर्ट खालामफैदोलाय दे हा गरमा औ आं क'क्राझारनिफ्राय आच्छा क'क्राझारनिफ्राय आरोना दे मोजां थांगासिनो दङ र' क'क्राझाराव बे बल खेलायाव थांनाय जानो हागौ अ ओमफ्राय जा फिलिपा मा होनो लाइक दान होआलां होनो आच्छा जायो एमबिया मा जादों आंनि एमबिया फाग्लासो आनलिमिटेड नांगासिनो दङ 5G नेट नांगासिनो थेवबाबो एमबियानो जोबो आंना एक्सट्रा लनसो लाबाय आं दहाय बेसे सोना लाबावनो बै लनखौ मोनबाय थायो आरोखि दाख्लैबो लाखांबाय आङो सिगाङाव माथो मासाव खनसेल'सो मोनोमोन नै खाना है लांफैदो आं माबा होबाय थादों नोंसोर बेयाव गान दामबाय थानायाव थांगोन नामा आं आहासो कपिराइट फैलाजोबगोन औलै आंनाबो ओरैनो जोबलांबायो औ मा जादोंथाय मिथियाथ' हेल' नावदोजा हेल' आब' रमास माबोरै दं खबर सबर थास' बिबारजों जाखावनोसैलाय आं दिनै थास' बिबारजों बरिया थान्दा दानसो होनायखाय दैया मा खबर होनदों आब' रमासा मोजां आब' हाब रमासनावनो फिलिप मा खबर सारि हाजार आठस' 70 थाखा दं 70 आरो 6 थाखा 1500 हाबदों नै हाबाखै नङा एलायसो 1500 हाबनाय देखायखादों ओमफ्राय 1500 हाबदों बिनि उनाव क्रेडिट एन्ट्रि 16 थाखा हाबदों ओमफ्राय थाइसे खननै हाबदों रिसिप्ट बिहरनायखाय रिसिप्ट बिहरना लाफादों आं फन हरदों साला आं लाइभ होना थांबाय थानायावनो ओमफ्राय सोरां मा जाखो बियो ब्रह्मा जागोनदां जाखांबाय नामा आदा जाथ'वाखै सङाखैनो जोंहा दा 8थायावसो संगोन जाना हासुदि मोनामगोन नों मोनामथोंसै एन्टियानो मोनामदों बेवाइफोरनो आदसा मा भाइरेल जादों थास' बिबारनि भाइरेल जादों मासि गरमलै र' गोजौआव थांना मानसि दङ रमासनो आदसा मोजाङानो ना खबरफ्रा दे अननानै सेयार खालामना हरदो लाइभखौ मानसिफोर फैदों वाट्सएपफ्राव स्टेटासफ्राव होना हो आयौ गुड भाइरेल औ दङ अनन होनदों आरो र' सिङाव हाबनां साबि होलांना होलाङाखै जि गरमलै फाग्ला बायदिलाय
बहारा होनना बुङो बहारा रुमाव रा रुमाव ओइ दे अ ढेकियाजुलि थाङाखो नामा ढेकियाजुलि थाङाखो नामा ढेकियाजुलि थांना फैनाया बावाखै र' नोंसिनि ढेकियाजुलि टाउनावबो बेरायहैनायमोन र' थाबो बाय नायफिन मोनसे कमेन्ट थाबोनायखौ नायबाय थागोन नामा गरम जायाखै होननो अमा बायदि जायो नालाय गरम जाखायो होनो औ आरो दा जाबावनोसैसोलाय नै थास' बिबारजों होख्लायबावनोसै बराबर साबे थय जवा नाय हा आं थारासै देग्लाय थास' बिबार फैनानै जाफै न'आव फैबानोथ' मोनजाबाय दा ओइ सार ना फुदुंहरदों जोंहा आं मा मियावजो मेवाइजो मा होनो दाउ बेदरसो आदसा नोंना मेवाइजों दाउ बेदर खुलुमहरबाय आरोना जोंहा बि बसुमतारिया आंबो फिलिप जादों न'आव फै आरो जाफै मानो मोनजालायो बेलाय नोंसोर खामानियावल' मुखुब सब समाय बाहेरायावल' थायोबा बहा मोनजागोन दे आयौ गोलोमथ्रुजोब्बायलां र' न'आव थांबा जाहैनोसै औ न'आव फैदो जाखावफै हैद मा लिरखोब्रा बर' मासालाय आं बारा रोङालै बेफोरखौ मा होनदों कुवेर खालामना हररा होनदों अनलाइनजों अनलाइन बांगाय हर रमासनो औ अनलाइन बांगाय हर मोनजागोनथ' अ होनदों जोंहा बि बसुमतारिया सोरबा बि बसुमतारी माबा लाइभ होबा मोखां लाखुमाबाय थायोब्रा माखौ एथ' लाजियोखाय हायनारिद्राय खोमा आमोखिया होनदों आरो बेखायनो मोखां लाखोमायो मालाय बि सिस्टार मा खबर होनना बुंदों आखाइयाव रां गैयालै टाइम गैयैखाय मा होनो थांनोनो हायासै बेखायनो होनदों आदसा मा मोनखो सारनो हा मा मोनखो सार जेबो मोनाखै देब्रा सार अनदो माखौ अननांगौ जाखो माखौ अननांगौ माबायदि जाम जानो गियो मालायनो आदसा औ जामजानो गियो औ नंगौ होद बोरै जाखो मानसिफ्रालाय मा फन्द्र'जन सल्ल'जन फैला आब' आर मा होनो गायजाय रावनोनो गायजाय रावनोनो बुजिनोबा बुजियो नोंसोर बुजिलायखागोन अबयसे बिदिखौ ने
गायजायै रावनो माने गेजेरावनो होनदों एटिएम गैयालै खाय होनदों आदसा एटिएम गैयिखाय आरोना फार्स्ट पेमेन्ट मा बायखो फार्स्ट पेमेन्टजों मा बायखो गानज' खबर मोननाय बिसिना सादोर मोननै ओमफ्राय हिनजावनि सेन्देल जरासे गैला ओमफ्राय बिमोसा फिलिप सार लोगो जादोंनो बिसोर लोगो मोनलायखाया नामा बिसोर लोगो गोजाखासो माथो मिनिदों मा लायदों जेबो लायाखै आं खोमथानो फार्स्ट पेमेन्टखौ एमटिनिखौ नोंहालाय मन'सो नों जाहर मन'सो नों जाहरनो फिलिप ना मालाय पेमेन्ट फैनोसै हनै सेकेन्ड डलार बुलायबावबायानो बे मासाव मोनसिगोन मालाय अके होनना बुंदों खोनाला होनदों मानो खोनायालाय खोनाबाय दा जानो खालामना होआखै खोमा दाबो बि बसुमतारिया होनदों जानो अन होनदों खोनाला होनदों खोनाबाय दा ना खोनायाखै दाबो जोनायाखै होनदों आदसा मा जाखो भलियाम होनदों खोनायाखै नामा दाबो खोनायाखै हनै 10% थांलायबाय गोदाव सोरावनो 10% थांलायबाय जाबायना खोनाबायना खोनायाखै गावबो कमेन्ट लिरजायोमोन खोमाब्रा माथो आंना कमेन्ट बक्सआनो गैला खोनायाखै अखन्दा होनदों होद नंगौना नङाब्रा खमथार होनदों आदसा खम खोनाथारदों नामा दे आंबो दं दावहा होनो औ सिनायदों सिनायखादों नोंखौ लग'आवनो सिनायखादों बोरै जाखो माथो 14 जन गाहाम फैयासै दोनलाय